जुदि boring feel खालामदोंबा आंनि बायसा मेकआप खालाम। हाय लोगोफोर, आंनि इउटुब चेनेलनि गेजेरजों नोंथांमोन साफ्रोमखौबो बरायग्रोना लानाय जाबाय। नैबे आंनि बे आपडेटआनो जादों नोंथांमोननि थाखाय धामाका मजा आरोना बे आपडेटआ। नोंथांमोना थान्देलाव नायना मिथिखाबाय जानांगौ आं मानि सायाव आपडेट लाबोदों। बे आपडेटआनो जादों आरोना सेंग्राफोर जायफोर सेंग्राफोर सिंगेल दं बिसोरनि थाखाय मोजां आपडेट लाना फैदों आङो। दुर्गा फुजाबो खाथि जाथारबाय आरोना नैबे दिनै 25 तारिख जाबाय। सानथाम सानब्रैल'सै आरोना नै जाथारसिगोन आरोना। बेनि सायाव आं मोनसे नोंथांमोननो आपडेट लाना फैदों जायफोर सिंगेल दं बिसोरनि थाखाय। बारा गोबाव खालामबाय थाया आरोना, भिडिअ'खौ ससे क्लिप खोन्थागोन आङो, नायलांबाय थाबानो जाबाय। अब्ला नायलांबाय था आरोना नोंसोरो। बे सानैसोनि लाइफआव बयफ्रेन्डआ खबर लायाखै बा सोरबा केयार खालामाखै होननानै दुखु जाबाय थायोना, जुदि boring feel खालामदोंबा आंनि बायसा मेकआप खालाम। हाय लोगोफोर, नोंथांमोना खोनाबाय जानांगौ आरोना, जा गेम्स रियेलाव दं जोंबो गारजाबाय जानांगौ। बिनिखायथ' बिथांमोना बिदि होनदों आरोना गेम्सआ। अब्ला सिंगेल थानाय जल'फोर नोंथांमोना थाबैनो मजा आरोना, थाबैनो रिलेसनशिप बानायना लादो आरोना। फुजायाबा नै गाबोन सबनियानो सफैथारसिगोन आरो बेयाव मजा आरोना। नोंथांमोना जायफोर रिलेसनशिप खालामनो गोसो खालामनो हागोन आरोना। थाबैनो थौदो होमबा खालामना लादो लोगोफोर। हाय लोगोफोर, नोंथांमोना बे भिडिअखौ बोरै मोनखो नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनो दाबाव। लोगोसे आंनि चेनेलाव नोंथांमोना गोदानब्ला अननानै साबस्क्राइब खालामनानै गालांब्लानो जाबाय आरो बे नटिफिकेसनखौबो अल प्रेसाव थुनानै ला। आंनि गोदान गोदान भिडिअ आपल'ड होनाया नोंथांनिसिम गिबिसिन नटिफिकेसन मोनहैयो। आंनि बुंनांगौआ एसेनोसै आरोना, बेसेनोसै भिडिअआबो। नेक्स्टआव थाबैनो लोगो मोनफिनगोन। बाय बाय।